उफ उफ ओइ आदा अ फंबाय नोंलाय माथो माइ संलाबायलाय बाबाया नोंखौ जानाव खामानि मावनो होननानैसो आंखौ लिंहरदोंमोन नंगौ नामा फंबाय औ आदा दे फंबाय दा आदैनो खोन्थाहैदो खामानिखौ आं बेलासियाव मावसिगोन होननानै आं माइखौ मिलाव सौग्रोना लाना फैनोसै दे बिदिब्ला आदा आं बाबानो खोन्थाहैनोसै नों माइखौ मिलाव सौनानै लाबोग्रोदो बिदिब्ला औ फंबाय दे औ दे दे थाथ'दो होमबा आदा अ दे फंबाय अ रथ'लाय फंबाय मामोन आदा नों मबाइल लाफादो नामा औ लाबोदो आदा मानोबामोन नोमबाजै समायनाजों लोगो मोनज्लायैया गोबावथार जाबायमोन फंबाय फन हरनानै बिखौ लामायाव ओंखारना थानो थिनहरनि आं हाब आदा नोंसोरनि मोजां मोनलायनाया गुबुननिख्रुइ आलादासिनथारलै अन्थाइ मुगानि बायदि एसेबां खबर गैलायबासिनो बोरैथो गोसोथोलायबाय दंब्रा नोंसोरलाय मोजां मोनलायनायाव गोसो हमथानाय आरो फोथायलायनाया जोबोद गोनां फंबायमोन अब्लानो सोमोन्दोआ बायनानै थाङा नोंनायालाय नोंगो आदा अब्लाबो नोङो मबाइल गंसे बायनानै लाथारदोलै लागोन र' फंबायमोन अ समायना ना आं सोमदोन नाम बुंनानै सिनायथि होलायनो हादो आमोखा आं नोंनि माथोखौ हमनो हाखायो इस नंगौ नामा ओमफ्राय नै खोनासंलाय आं नोंसोरनि लामाखै थांगासिनो मिलाव माइ सौनो लामायाव ओंखारना थालाय आंबो थांफागोन दे बिदिब्ला नोंजों थांफानाङा दे लामायाव ओंखारना थाबानो जागोन लांफालाया जागोन दे थाङा उफ दे ओंखार बिदिब्ला थांगासिनो दं आं दोनबाय दे दे न' फंबाय मबाइला हाबाखौ थाब जादो आदा हाबा जानो लुगैथारबाय जोङो थाथ'दो आदा दे होनब्ला थांदो औ दे सिगांग्रो ओंखारनानै नेनानै दंखायो माथो आबै नेनांगौब्ला गालांखागौमोनसो आङो मिथिखागौ आं नोंखौ गालांखागौमोन नों आंखौ जाबाय दे थांफानोब्ला माबारनि थेला गारि नारदोसो नङाबा नै बोफै आङो नारगोनसो थौ दे ओइ लाखिलाय रथ'लाय ओइ थाथ'लाय मा हाबा जाबाय नामा नोंसोरो जों गामिनि बियो सैथाराम बेखौ डिस्टार्ब खालामबाय थायो आंखौ थौ साला बे सोमदोना बे समायाजों मालानिफ्राय बिदि जाखो बियो गोसथोलायखायनोलै मालाय एसे गोबावानो जाबाय आंबो एसे मिथिदों फाग्लाखौ माबा मोनसे फाव खालामनानैबो लागायनांगौ सोमदोन लागायनांगौ थौ लोंहैनांगौ एसेबां टेनसनाव मानो लोङा आदा बुजिनांगौ फंबायनाखौ आंसो मोजां मोनोमोन साला फाग्लाया सोमदोनखौ लागायथारगोनलां
फंबाय मालखौथ' लुबाय जाग्राया बोरो ओमफ्राय थै बेफोरबायदि नास्तिया थाखायो आंनाव नै एबोल दंखायो आंनाव दे जायो दे टेक्साय दिनैनि बेफोरबायदि लोंनायनि जाहोनानो जाबाय फंबाय मा आंहा जोबोर दुखु फंबाय दिनै मानोबा बै जों गामिनि समायनाखौ आं मोजां मोनोमोन ना अ बै जों गामिनि समायनाया माथो बियो मालाय सोमदोनखौसो मोजां मोनोलै नंगौ ओं जारलासो बिदि जाया दे लों दे सेस जा नास्तिया सोर बारे बारे फरायदों नालाय बाद दोन लों फै आं मार फैबायलै समायनानि प्रब्लेमखौ आं दिनै सल्भ खालामथारगोन बे समायनानि प्रब्लेमखौ ना जोङो फुरा सल्भ खालामथारगोन आंनिनो प्रब्लेम आं सल्भ खालामाबा सोर सल्भ खालामो समायना मोननाव दिनै थांनांगौ समायनामोननि न'आव थांनांगौ बास खोथाया बेनो अके थांनांगौ दिनैनो ए लोंबायसो दं नों बेहाय ओइ नोंसो सोर जाखो बिलाय अ आं लोंदों माथो जाखो नोंहा नों आंनि फनखौ मानो रिसिभ खालामाखै आरो आं नोंनि फनखौ मानो रिसिभ खालामनो नोंहा आंजों मा सोमोन्दो दं अ बुजिबाय आं नों आंखौ मोजां मोननानै दा गारनो नागिरदों नङासै येस बेयो थार आं नोंखौ मोजां मोनोमोन नाथाय दा मोनला आं दा गुबुनखौसो मोजां मोनो नों दा थांनो हासिगौ नों आंखौ जोबोद दुखु होबायदों नों आंखौ मानो बिदि खालामखो बायदिसिना बाथ्रा बुंनानै आरोबाव आंनि खर'खौ टेनसन दा खालाम नोङो थांदो नोङो बेखौ मानो थिनहरखो आंनो नाङा ब्र बिखौ मानो समायनाखौसो नांगौ आंनो बै जों गामिनि समायनाखौ अ येस ओमफ्राय बेखौ दानलायनोसै नामा लायनो माने समायनाखौसो होफागोनसो आं दा मानो दहाय आंनि सिगाङाव बेफोरबायदि दिन्थिनामोन बियो थौ ओमफ्राय गारियाव दङ लाबोखागोन दिनैनो आं दानायाव सिन्था खालामनाङा ओइ समायना समायना ओइ समायना बाहेराव ओंखारबो आंनि कलखौ मानो हमाखै नोङो आंहा नोंजों मा बाथ्रा थानायनि नोंनि कलखौ रिसिभ खालामनांगौ आरो बिदिसो बुंबावदो नोङो दहाय सोमदोनजों बहा थांफानाय नोङो बेयो आंनि मोजां मोननाय आं बेजों जेरावबो गोसो बायदि थांफागोन नोंहा बेयाव मा खर' सानो गोनां मा नों मिथिखाया नामा आं नोंखौ मोजां मोनो हास्थायो नों आंनि सिगाङाव बोरै बिदि दिन्थिनो हागौ आं नोंखौ बेसेबां बुंनांगौ सोमदोन अनगा आं रावखौबो मोजां मोननो हानाय नङा होनना मा नों आरो बिदिसो बुंबावदो सोमदोन आदा अ मामोन फंबाय माबा आदा रोना समायना मोननाव थांनानै दावराव खालामनायसिनो मा
नाथाय रोनाबानो जोंनि गेजेराव बेफोरबायदि खालामगासिनो दं। जानो हागौ रोनाबो समायनाखौ मोजां मोनो बेनिखायनो बिदि खालामगासिनो। नों थाथ' फंबाय, आं दानो थांना फैनि। औ दे दा थाब थां। साला र' समायना समायना ओइ समायना सोमदोन, रेना जोंनि मोजां मोनलायनायखौ हेंथा होदों। बियो बुंदों जोंनि मोजां मोनलायनायखौ माब्लाबाबो जाफुंहोआनो। औ आं मिथिगौ समायना, नाथाय आं मा खालामनो हानो? आंनि सासे नेहाथ सुबुं। सोमदोन, नों मानो गावखौनो निहाथ सानना लायो? जुदि जोंनि मोजां मोनलायनाया सैथोब्ला रावबो हेंथा होनो हानाय नङा जोंनि मोजां मोनलायनायखौ। औ समायना, आंबो नोंखौ मोननो थाखाय जेसेबांखि जेंना जेंसि फैयाथों मानो सौसिलांनो नाजागोन। ओइ सोमदोन, हो? नों साला आंनि मोजां मोननायजों फै नों बेवहाय। नों साला आंनि मोजां मोननायजों मानो नों मानि बिदि हगार बेखौ। जोंखौ मानो बिदि खालामदों नोंसोरो? समायना, जों गामियाव बेफोरबायदि सेंग्रा सिख्ला थांलाय फैलाया सोलिया। सोहोर नङा बियो, गामिसो, मिथिबाय? बुजु बे आं बेफोर गासिबो फावा नों सैमानिनो जागोन। औ बे गासिबो फावा आंनिनो जोब। नों गावखौनो मा सानदों हो? नों बेफोरबायदि खालामनानै जोंनि मोजां मोनलायनायखौ बोखानो हागोन सानदों नामा? थु लासिंसि नोंनि साननाया। मोजां मोननायनि बागै जेबोखौनो मिथिया होना। आं मा बुजिया हो? आं नोंखौ मोजां मोनो, आं नोंखौ हास्थायो, आं नोंनि थाखाय बायदिसिना खालामनो हायो। मा बिदिब्ला आं बुंब्ला नों नोंनि बिमा बिफाखौबो गारगोन नङासै? नों मानो बुजिनो नाजायाखै? आंबो नोंखौ गाज्रि बुङारोन, नाथाय आं आंनि गोसोखौ सासेल' लोगोरिनो होनो हागोन। बिबो आंखौ मोजां मोनो, आंबो बेखौ मोजां मोनो। दिनैनिफ्राय जोंनि गेजेराव दा हेंथा होसै प्लिज। ओइ भाइ, मा जाखो? समायनानि गोसोआव आंनि फारसे अननाय गैया भाइ। हास्थायबा मालाय बहा मोननो भाइ। मा जाखो बियो? दसे मा जाखो? दहायसो मोजां थांनो। थ' थांसै थ'।
आंखौ निमाहा होदो मैना आं नोंखौ गोबां दुखु होलांबाय नों मानो बेफोरबायदि बुंदों मोजां मोनलायनाया मा आं दिनैसो मिथिबाय मैना आरोबाव नोंनि अनगा आंनो रावखौबो नांलिया मैना नोंनि अनगा आंनो रावखौबो नांलिया मैना जोंनि बे जि कमेडिकिं चेनेलाव गासिखौबो बरायना बावनाय थाबाय नोंथांमोना जोंनि बे अन्नायनि देवलें सर्ट मुभिखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम आरो जुदि नोंथाङा दासिमबो जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै हो आरो बै खनायाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै हो बाय बाय